आगरा की जय। महारानी कीर्ति देवी सिंह की जय। महारानी कीर्ति देवी सिंह की जय। लोकसभा चंगमादी जेसिक सामबाय फारक आसुगनो बदलनो रागनानै बागै आवैमुंगो खलाबो अंखरुक तिप्रा मथानि आदंर अबा हायकेनो बीजेपी बाय तिप्रा मथा गथावै कैंडिडेट चंगजा महारानी कीर्ति सिंह देब्रह्मानो गोबां बुधबाय कप्लाय खायनि बागै आवैमुंगो बुबा गबाय दागिमुं रजाक बारजा रजाक 48 एसेम्बलिनि TWF नि आदंजोक आनारजी देवी त्रिपुरा करं कामियो थांगै बुबागानि कक पिरमानि नुजागै टंखा बनो लगी रेखा दलाई डिस्ट्रिक्ट YTF नि इंचार्ज परितोष देब्रह्मा तै त्रिपुरा मथा डिस्ट्रिक्ट वाइस प्रेसिडेंट हिरन देब्रह्मा आकुसं जों दिनै एक्चुअली अजागाव 48 करमसरा एसेम्बलिनि अजागाव बिसेसके लुआ जिनाय रखङाखै TWF नि बुबाग्रानि बिसिंथै ताक बसकांनि जे लोकसभा इलेक्शन तुई कैंपेन खालायनायनि बागै बा बर' रक ताबुक जे कन्फ्यूजन तंमानि आ कन्फ्यूजन सबायनायनि बागै ऑब्जर्वर संगै रहजाक सिनि बुकुक एनर्जी त्रिपुरा ताई बिन लगियो तंग ताई खरकनै ताई अब हायकेनो अजागा जत तंनाय रखर सिनि डिस्ट्रिक्ट नि कबतंग जोंनाकै जोंनो लगी साका अम्बागै जों लगी माइलनायनि जतनो दिनै TWF नि प्रोग्राम नै बरक लुआ जिउ नै अब बंनि सिमी प्रोग्राम या बा बरक सिमिनो बुजोगना नांनाय बरक सिमिनो सामुं तांना नांनाय आबा हायको गया जेप्रो जोंनो लगी साव जों बबा हायकेनो लगी माइलनाय नरबो लगी माननाय तामो YTF तामो TWF तामो TMP तामो TISF जों जतनो लगी माइलनाय हायसे कखाय गा अबरो जों दिनै गोबांमा गामियाम जे थांलायका गामियो जों प्राय समयनो स्लोगान दिमानि जागाव बो स्लोगान दिनै कुबुयिं फायका दिनै दिनै बुकुक जों बरक बाहायनो दिनै सालायो जे गोबांमा हापुं हाताय कालायमा फायलायका गे जों प्राय जरायन सारे हापुं हाताय हिंके बुबाग्रा गामि बुबाग्रा लायमाने आबो जों दिनै नुखा अब हायकेनो पुइला 48 करमसरा एसेम्बली नि हकु तुइसा आमसायो जों पुइला थांका आ जागाव जों कुरुम कुथुम लायका आरोनि स्पेशली तिनी बुरी बदलक TWF नि लुआ मुंबाय बुरी बदलक गोबां कुखे नंखका बरक कक बाय कगलाम सालायका आ जागाव पाइमानि यागुलो जों तेवैसा हायनो हायफैका नायतंसरा बिसि फाइमानि परे जों तेसा नालकाटा बिसिउ थांका नालकाटानि परे जों तेसा हायनो हाय करमसरानि दामपार मनाय महिमपाराव आबन परे जों ताबु अरो तेसा करमसरानि न रुवाजापारा करमसरानि रुवाजापाराव जों दिनै पाइथाक कैंपेन ओ कैंपेनो बेलायखेनो जों नुखा पुइलाव बेलाय कन्फ्यूजन बररकनि सोंमुं वाना लायजाक बेलायखेनो वाना लायजाक तंमनि बरक वाना जाक तंमनि जे जों आमतै एबा आनरसि नोसि बुद्रि फेमेन बा ता हठात के बाहायके जों पद्दबु बरले बुद्रि माननाय हंतिनि अ कगनो सबाय सुक्रुबुइ सालायथिनि व बरकबो बुजिखा जे चिनि हामकारायनि बागै अवास्या जरा तैनो जों अवास्या जरा तै सिमिसे बुबारो रि रहग्रानाय हिंपानो जों बुबारो रहनायपनो जों तिप्रा मथानि बरकनो जों तिप्रा मथानो तंनाय बरकनो जस्ट जों सापोर्ट दि रहग्रा माने चिनि थिनांनि मानथाय सप्तायनि बागै चिनि हामकारायनि बागै जों वास्या जरा तै बरक लगी सानकाबा लगी रिउइ रहरगानाय आबो पाइमानि यागुलो चिनि MP इंनि थांनाय किन्तु MP इंनि थांमान परे चिनि तिप्रा सारंनि बागै तिप्रा दफानि बागै बकक सावैनाय गाय जों अबनि यागुलो जों हायनो हाय आगिबो जों तिप्रा मथानि बरक ताबु तिप्रा मथानि बरक जे आबनि ताबुक लोकसभा इलेक्शन नि उलो तै बाकी इलेक्शन ADC इलेक्शन उंथुं एसेम्बली इलेक्शन उंथुं आजरो जों हायनो हाय आमोदिसि ननो तिप्रा मथाव जों तैसा बुटमारि फिनाय आकक सामानि परो बरक बो स्राय इंखा बखाव जे दाउद तंमनि वाना जाक तंमनि आवाना मुंग्रो बरक स्राय इंखा नेगेटिव कायसा मेसेज तंमनि ताबुक बेलायखिनो पजिटिव फायका बरक बो बुजिखा बरकनि बिसिंति बरक तेबो उलो बुजकनाय गांनै साल जों आव सिनि बुबाग्रानि चंजाक सिनि राजकुमारी कीर्ति सिंह देबबर्मानो जों बुद्रिउइ कप्लाय खेरहनाय बंनि मारि बंनि हिंपानो बरक खैसिनि गा अजागाव बरकनि बुखुक्ति बोसों खनाका साइमानखा जे बस्ता जे सापानं दंराथों प्लास्टिकनि फानं दंराथों पातनि फानंगाथों माइरुमले चिनि बले ना माइरुम चिनि आबन बागै चिनि अ माइरुम बायसि जों थांनानि आबो सावैसि जों संगै सावैसि थांनानि हिंगाखबा अ चिनि थिनांनो बहायनो चिनि दफानि थिनांनो चारिउइ खानुइ मथांगै भबिष्यतनो मथांगै नारगनानि हिंगाखै बस्ता बंनि फानं दंराथों बं बस्ताफोर जों दाग्रानाय किन्तु माइरुम चिनि हिंनाय अब हायकेनो चिन्न बंनि फानंगाथों चिन्न कतरिया बरक सकांखे वाना जगै दंमानि ता बरक साका चिन्न कतरिया जों अवाइसनि बागै रि रहनानि बेपार लिया अवाइसन बागै जों जेसापन बरक चिन्न साकाय आसि नो जों रि रहग्रानाय तामुखे चिनि राजकुमारी न कीर्ति सिंह
देबबरमानो जों बुद्रि रहनाय आबो साबो माले जोंनो जत्तनि से खासुक सांगै चिनि खासुक सांगै जोंनो हामजा कुकनाय चिनि महाराज श्री श्री प्रद्युत किशोर देबबरमानि बिबि आबोन बागै जों बुबाग्रानि मोखां नाहावै बनो नाहावै चिनि दफानि तिनांनि हामखलानि नाहावै जों जत्तनो बनन बुद्रि कपलाय खायचिनि हिनि तिनि कगरिखा जों बेलायखेनो तिनि फुंनि सिमिन नखलाय जाकम्पानो साइरिक जरा ताबुक केबो दिबोनि माइति जाजाया कुम्पानो लेंजागिया कसरां कसरां नतंखो तां बसकांनि सालाव बाहायगोन केम्पेन चलि थांनाय बसकांनि सालाव जों एबो जागा जागाव जे बुजिया जागा जों बुजौगि थांलायनाय चिनि थिनांनि हामखलायनि बागै जों महारानी चिनि राजकुमारी किरीति सिंह देबबरमानो कपलाय खलायनि हिनि तिनि ककमानखा खनाका बखाव तंथक बेलाय हामबाय।